มันก็บอกใช่แล้วในตอนนี้มันก็บอก इदि लथारिनिया सोरबा मानसिफोरा नोंमारगोन होननानै सागोन भिडिअ लाबानो जाद जाद खोन्थिबाय थानायखौ इखिनियावनो मोनगो बनांगो नोंनो थाइबानि चक्लेट थाइबानि चक्लेटसो जायो मा बायना होनो नागिरदों आंनो सकआव थांनोसो लेंदों आंखो माथानि मा माबा बायना मोनसेथ' होगोन ओंखायनोथ'सो लेंदो एख' होआ मानोथो लेंदों होमबालाय ओरैनो आं गाव सायखांबाय नोङो जिउ र' खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नै दायो मोनाबिलिनि सम ओमफ्राय नै दासो जोङो एसे आगोलाव मोनफैदों आरोना मादै मोनानिफ्राय हासबेन्डजों आंजों थांदोंमोन ओमफ्रायो दाथ' नै गोजांनाय जाबाय आरोना लोगोफोर एसे गोजांनाय जाबायानो नै एसे माने थान्दा मोनहांनाय जाबाय आरोना ब्लेंकेट नङाबा जायानो जासिगोन साननैसोनि उनावथ' दानो नै अक्ट'बरनिफ्रायनो गोजांनाया स्टार्ट जाबायानो एकदम ब्लेंकेट जोमाबाथाय जाखाया दानिफ्रायनो मोनाब्लिबाबो ओमफ्राय जोंहा बे साननैसोआ सानफ्रामबो मैखुनानो जाजागासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दानि सानाव जानाया बारियाव मोननाय थोरै मैखुन ना मा होनो बेमोन आरोना ओमफ्राय नै दायो बानायनाय मैखुन आरोना न'आव बानायनाय मैखुन लाबोदों दायो ओमफ्राय जोङो एसेल' बावबाय मादै मोनानिफ्राय मोनफैनायाबो हासबेन्डजों आंजों ओमफ्राय नै दा मोना जाखाबाय नालाय मोनानि संनो जालायबाय नै उन्दुबाबो उपाय गैया सिखारफिननांसिगोन हासबेन्डखौ मैखुन सायनो होगासिनोमोन आङो सायदोंना सायाखैथाय नायहैनोसै ओमफ्राय आङो नै मबाइलनि टर्चजोंसो लागासिनो आरोना भिडिअखौ रिं लाइट लगायाखै आङो आथुरनो बिराद बायोखा आं बादुलिथार जल्दि भिडिअ लाबाय ओमफ्राय आरो ओंखाम ओंख्रिबो संनांगौ नालाय उपाय गैया ओंखायनो बालायलाङो नायलांदो दे लोगोफोर ओमफ्राय नै सायखांबाय एसे मिजि सायद' इमान मिजि सायबाय गोरलैथार ना नै लोगोफोर बेनो आरोना नै न'आव बानायनाय मैखुन नै टेस्टि जायो बेबो मोजाङै गोथाव एवनो रोंबा औ लकेला गोथावसिन जायोना होमबाबो बेखौनो बांसिन जानानै देरबाय होनलायलांबाय आं जेनेबा फार्स्टआव बिदि बारियाव बेरिखौ जाथ'वाखैमोन ना नै इदिखौसो जाग्रोनानै सिनायदोंना नोंथ' ओमफ्राय दा बिदि मोननायखौसो गोथावसिन मोनो इयो बारिफोराव बेरनायखौ बेखौनो जाबोबाय आगोलनिफ्रायनो ओमफ्राय मानो दोनबावखो इखौ गाबोन जानो दोनबाय सायजोबखादो भाजाखौनो एसे दोनगोन दे नोंनो ओमफ्राय नैलाय माथो इफोर होजागोनथ' गोरलैसो नैफोर होजायो सोर खोन्थानाय बायनाय बुस्थुखौ इदि गार' नै गुदिनिखौल' गारजायो नैफोर होजायो गावहा दोनजोबदो नायफैनाय मा दोनजोबदों इयो मिथिया सोर खोन्थानाय इखो थारा गुदिनिखौल' गारनांगौ नैफोर होजाजोबो नै गोरलै गोजा इदि नङा मैखुन सायनाया जाबाय दे एख' गैला इयाव फिसा गोरलै एख' गैला जायो नामा गासिखौबो सायजोबथारदो सामब्राम होनांगोन एसे बुरजायैनो दरब्रै दरबासो गेदेर ओमफ्राय जिरा एसे सामब्राम गुफुर देनांसिगोन दे थबनो साय माबार जानोबा जोंहा बे साननैसोआ बेल' जागासिनो ना मैखुन औ ना बेदर नांलाया मैखुन मोनबाथाय मैखुन बायदि टेस्टि बुस्थुआनो गैया ओंखामा मोनबाय हो दालिया दहायनि इसे दंमोन खोमा ओंखामा मोनबाय नों संदों माया आखाया गुसु नालाय कुकारखौ दांना आराम मोनलायदों नै गुदुं नालाय कुकारा
बानलु जि गिदिर गिदिर नुयो ओमफ्राय नैबा फिसा फिसाथार होदेनो ए मैखुनाव होनो गोनां सामब्रामा बेखिनिल' लाइफआव दरनै जाबाय सामब्राम बुरजा नङाबा गोथाव जाया मैखुनाव मिथियाबालाय गैला गाबोन masalah juga enak. Sunarain aja undangan please. Sudah deh. Dek. Sol undangan खोन्थाबाबो लायलायथारा. ओमफ्राय दायो नै मैखुनाबो मोनसिगोन. हे माबा एम्फौ एनला फैबाय थाथारो नै नायलाय. मोनसिगोन मैखुना मोनजासिगोन. मोनगोबाव. हायावनो रनि मोनगोबाव. इदिल' थारैनिया. सोरबा मानसिफोरा नोंमारगोन होननानै सागोन भिडिअ लाबानो जात जात खोन्थिबाय थानायखौ इखिनियावनो मोनगोबावनांगौ नोंनो गोलैनोसैमोन मोनजासिगोन ना जासिगोनानो खनसे एरनाय एरा खनसे एरनानैनो गारखायो बुंखायो मोनसिगोन आरोना नै Isram. Halde naङा जायो नामा नाङा जायो इसे हो अरखौनो बारायनानै होआखै दायो रोसिया रानथारबासो मिथिगोन इयो रोसिया रानथारबानो मोनबाय मिथिबाय गोथाव जायाबा नों होनो हागोन आं दसे खोबनानै दोनथ'लाय आं एवनाय आं संनाया मालाबाबो गोथाव जायालासिनो थाया मिथिबाय टेस्टि जाखायो मिथिबाय मिथियाबा मिथिनानै ला आं फार्स्टआव एवदोंमोनबाबो लास्टआवथ' नोंसो एवबायना ओमफ्राय गोथाव जायाबा आंनि दाय गैया इयाव गोथाव जाखायाखै नोंनि एवनाया खामानिया नायदो जानानै दायो नायदो हालदैयाबो नाङाखै माबो नाङाखै हालदै नांखाबाय होफिननांला मोनामो हालदैखौ उनाव होफिनबाथाय दसे खोबना हो एरबाय थानाङा खोबनाय दसे खोबनाय खोब बे रानजोब्बायानो संदों ओंखायनोथ' आरो राननो होबावदो बेखिनिखौ पुरा पुरि ओमफ्राय मोनबाय जानोनो हासिगोन नायदो होमबालाय मिथिबाय खबरा मा खबर नोंनिया आरोखि बाया गस्लाया जिगोनलै जिया मानोलाय जिनांगौ मा खबर खोन्थालाय मोजां मोजां दहाय मानो दै लुजानाय फुङाव मोजां नालाय ओंखायनो लुजादों दे आं माथा जायगायानो मानो दै लुजानाय दहायो आं नोंखौ लोगो गाबोन आं नों बायदि अलसिया नोंखाया मिथिबाय नोंगो हो फुंनि 8:30 9ता 8:30 9तायाव सिखारग्रा आं नों बायदि नोंखायानोबा नों बायदिबाथाय आं मोनजागोन इदिबाथाय नों उथिग्रा उनथिग्रि ओंखाम मोनजागोन इदिबा इया नायलाय नों ओंखाम मोनजायालासिनो थाफेरदों मालाबा मोनजायाखै र' दानो आखाया गारबा गुदुंखौनो दाङा लानानै इखिनि साखिनायावलाय मा गमगोन बुजाखै साखिनायनायावनो जाजोबखानायनिसो माथ्ल' संनो नालाय दे दा हरबाव इखिनिया जायो नोंनो नाखै संख्रिफोरालाय जाखाबाय मोजां जाबाय हो इयाव हो मोनबाय थांनोसै आङो बोरै जानो जायाखै जाबायथ' नों जानो नाया मानो जानानै खोन्था जल्दि ओरैनो जादोंना जायाखै औ दे टेस्टि जादोंना जायाखै होनदां जादों अमा जाबाय फाजाया जाबाय बेयो ओंखाम नैबे जाबाय दासो एवनाय ओमफ्राय नैबे नै दानि साननि माबा मा होनो मैखुनानो आरो बेबो ओमफ्राय बारियाव बेरनायमोन नैबेयो खोन्थादो गोथाव अबे गोथावसिन जादो बायनाया ना मोननाया बारियाव लकेल लकेलनि सादानो बेलेगखा होनलाय
बिमाया बानलु बासिगासिनो नै बानलु फिसा नैबे बानलु फिसा ओमफ्राय गोमोन गोमोनखौ बासिदो आरोना बिमाया आसार खालामनो नैखौ आसार बानायगोन गोमोनखौ बानलु फिसानि आसार ओंखायनो बासिगासिनो गोथां गोथांखौ इथिं एक्सट्रा दोनबाय ओमफ्राय गोमोनखौ नैथिं दोनबाय आरोना बेखौ आसार बानायनानै दोनगोन नालाय बिमाया ब्लाउस गानाखै ओंखायनो देखायनो होआखै ओमफ्राय नै लोगोफोर दायो जोंहा ओंखाम जाखांजोब्बाय आरोना बयबो ओमफ्राय हासबेन्डआ मा नायगासिनोथाय नै ओमफ्राय आंबो दसे मबाइल नायनोसै ओमफ्राय दा दिनैनि भिडिअखौ दा आङो दोनथ'नोसै आरोना गुड नाइट बयनिसिमबो ओमफ्राय गाबोन सोरांबा लोगो मोनफिनसिगोन बयखौबो नोंथांमोनखौ गुड मर्निं बयनिसिमबो ओमफ्राय मैया हरावथ' आङो भिडिअखौ बांद्राय मोजां लानो हायासै आरोना आङो रिं लाइटफोरबो लगायनाय जाया नालाय भिडिअखौनो बांद्राय मोजां लानाय जाया ओमफ्राय नै दायो सोरांबाय ओमफ्राय आंना माखासे फुंनि खामानिफोरा जोबजोब्बाय आरोना ओमफ्राय मैयाहाय आङो दख'ना सुना होदोंमोन गस्ला बिदिनो माखासे गाननाय जोमनाय बिदिनो सुना होदोंमोन ओमफ्राय खावसेया रानदों ओमफ्राय नै आंना दख'नाया एसे रोजाना बियो ओमफ्राय बे रानाखैमोन आरोना ओमफ्राय दा नै लामना होफिनबाय ओमफ्रायो फुंनि खामानिफ्राथ' गासिबो जोबजोब्बाय ओमफ्राय दा आंना हासबेन्डआ सिखारबाथाय साहा फुदुंना होनोसै आरोना सिखारथ'वाखैनो बेना सिखारनाया एसे लेट जायो आरोना ओमफ्राय आङो भिडिअखौ लाफिनबाय आरोना मैयाहाय बांद्राय मोजां लानाय जायासैना फोजोबखायाखैमोनबो नालाय भिडिअखौबो ओंखायनो दायो लाफिनबाय आङो भिडिअखौ नोंथांमोना नायफिनदो दा हासबेन्डनि थाखाय दै जगार बानायहैनोसै दा बे सिखारबाथाय लोगो लोगो दै नागिरगोन ना मोखां सुनो सामफ्रामबो लेट जायो बेना सिखारनाया ना ओंखाम जागोन ना साहा लोंगोन साहाजों मा दं आरो साहाजों मा दं बेखौसो सोंखायो साहाजों मा थानांगौमोन माइब्रानि सौराय मैखुन एवदों नों दिनै मोनायाव मैखुन एसे दोनदेरदोंमोन ना बेखौ एवदों आं ओमफ्राय दायो आङो साहा फुदुंनो नागिरदों आरोना लोगोफोर माने माब्लाबा लोङा आरोना आंना हासबेन्डआ साहाखौ ओमफ्राय नै दिनैहाय दायो लोंनो नागिरदों लाल साहा फुदुं होनदों एसे ओंखायनो आङो दायो लाल साहा फुदुंना हैनोसै आरोना लाल साहा जाबाय ओमफ्राय नै दायो आङो जेबो ब्लग लानो मोनासै आरोना दानि फुङाव लानायनिफ्राय बिदिनो गेजेराव थाथ'नाय जाबाय आरो दिनैबो आलासि फैबावदोंमोन नालाय ओमफ्राय बिदिनो ओंखाम आरि जाबाय संबाय ओमफ्राय नै दायो मोनाब्लि जाबाय आरोना टाइमा नै 4:30 बारबाय आरोना 4:49 जाबाय दायो ओमफ्राय दायो जोङो खाथिनि सकआव थांनो नागिरदों आरोना मा बायना होगोनथाय हासबेन्डआ लेंदों आंखौ थांनो मा बायना होगोन फैनाय फैसासो सानगासिनो नायलाय मा बायना होगोन आयौ बेसेबा गोजौहाय मानसियानो नायलाय नुबांनोनो नागिरा थाइबानि चक्लेट थाइबानि चक्लेटसो जायो मा बायना होनो नागिरदों आंनो सकआव थांनोसो लेंदों आंखो माबा मोनसेथ' होगोन ओंखायनोथ'सो लेंदो एख' होआ मानोथो लेंदों होमबालाय ओरैनो आं गावजों थांफानांगौ जाहैबाय ओमफ्राय आङो नोंखौ जि गोजा जा नुदों गस्लाखौ नायलाय बांद्राय गोजायानो नोङा एकदम गोजा टक टक नुखादो गस्लाखौनो ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर दा जोङो माने मा बायना होयो हासबेन्डआ नायनोसै नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनहा जुदि माबा बायना होयोबानो नुगोन बायाबाथ' गैलासै दा जों थांनोसै आरोना सकआवहा ओमफ्राय बेखिनियानो दिनैनि भिडिअआ थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय बयनिसिमबो थौ
बाय बाय नै सकाव लाबफानाया आंखो माबा होगोन होननानै मायबा बायना होनो होनना लाबनाया नै मा जागासिनो गावासो थि जायो ओमफ्राय आंहाबो चावमिन जानो नागिरदों हनै एसेना खुरा itu di sini di Bademok खुरा जानोसै मोनाब्लिनि गोथाव नै आंबो जानाय नायनोसै नै आंहा चावमिन जानोसै जानाय नायनोबा आंनिखौ जानो माइसा जादों बानायनाय टेस्ट खालामना नायनायनि गोथाव हो गोथावबालाय आंबो जानोसै